गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायनानै लानाय जाबाय। नोंथांमोना सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबी रादाब इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोसे खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होदो। आंनि बे खौरांफोरखौ मोजां मोनगोन आरो खौरांफोरखौ जोबजासिम खोनासंलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। दानिया नोंथांमोना खौरांखौ खोनासंलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दं, मणिपुराव फिन आरोबाव गोजोन गैयै थासारि सोमजिदों। थांनाय 3 मेनिफ्राय सोमजिनाय मणिपुरनि हिंसायारि जाथायाव माखासे सानल' सुग्लायनाय फैदोंमोनब्लाबो मणिपुराव फिन सोमजिदों हिंसायारि जाथाय। मणिपुरनि थासारिखौ दबथायनो मणिपुर सरकारनिफ्राय गावनि आखायाव लाबाय मिरु सरकारा, जायनि जाहोनाव रोजा रोजा सीआरपीएफ, बीएसएफ, एसएसबी, सीआईएसएफआ गोख्रों नोजोर लाखिदों। लोगोसे दंफाबावो आसाम राइफलनि हान्जा। बेनि गेजेरावनो कुकी आरो मेथि हारिनि गेजेराव जानाय हारियारि दाङाबाजियाव उदखारि हान्जानि आखाइ होफानायखौ मिथिनो मोन्दों। थांनाय समबारनि मोनाबिलिनि समाव बीएसएफनि मोनसे हान्जाया मणिपुरनि सुकनु ओनसोलाव सिग्रोमनायाव गुलि गावलायनाय जायो। बे गुलि गावलायनाय जाथायाव जिउ गारनो गोनां जायो रनजित यादव मुंनि बीएसएफनि सासे सान्थ्रि। गुबुन फारसेथिं मणिपुरनि सिरुआव मोनानि समाव गोख्रों सिग्रोमनायाव उदखारिफोरनि गुलिजों आसाम राइफलनि सानै रौनियाया जोखोम जायो होननानै मिथिनो मोन्दों। मख'नो गोनांदि मणिपुर हाइकर्टनि बिथोन बायदियै मणिपुर सरकारा मेथि हारिनो एससीनि मान होनो नागिरनायनि उननिफ्रायनो मणिपुराव सोमजिदों हारियारि दाङाबाजिया। मिथिनो मोननाय बायदिब्ला बे दाङाबाजिनि गेजेरावनो मणिपुर पुलिसनि गोबां हाथियार लाखिग्रा मिरुनिफ्राय गोबां हाथियार आरो गुलि बारुदफोरखौ लानानै थांदों दुथां सुबुंफोरा। दिनैबो मणिपुरनि राजथावनि इम्फलाव खास्रि बिस्रि इनाय जाथाया नुजाथिदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला देहा फाहामसालिसिम फिसाज्लाखौ बिमाया लाना थांनाय समावनो दुथांफोरा एम्बुलेन्सनि सिङावनो सावथारो। बे खास्रि बिस्रि जाथायावनो बिमा फिसाजों लोगोसे गासै 3 सुबुंनि जिउ गोमायो। सोनाब इम्फल जिल्लायाव बिमाया जेब्ला 8 बोसोर बैसोनि गथ'साखौ फाहामथाय होनो लांदोंमोन, बे समावनो दुथांफोरा हरखाब एम्बुलेन्स गारिखौ सावो आरो जायगायावनो बिमा मीना हेंगिं, फिसाज्ला तेसिंग हेंगिं आरो गुबुन सासे सोमोन्दोआरि जानाय सुबुङा जिउ गोमायो। बे जाथायनि सायाव आसाम राइफलनि सेनियर बिबानगिरिया फोरमायदों, सान्थ्रिनि रैखाथि बादायाव थानानै हरखाब फिसाज्लानि देहायारि जेंना नुजाथिनायनि थाखाय पुलिसआ एम्बुलेन्सखौ लेंहरना फाहामसालिसिम लांगासिनोमोन। नाथाय लामा ससेयावनो दुथांफोरा बेंथेनानै एम्बुलेन्स गारिखौ सावो। मख'नो गोनांदि मिरुनि नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा बे जाथायखौ लानानै दावबायफैदोंमोन। नाथाय दिनैसिमबो मणिपुराव हिंसायारि जाथाया जोबनानै थाङाखै। एचएस उथ्रिसारनाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। बेसेन नाङाजासे बीए फार्स्ट सेमनि मुं थिसननाया सोलिगासिनो गबिन्द बसुमतारी कलेज जारागुरियाव। मख'नो गोनांदि गसाइगावनि गबिन्द बसुमतारी कलेज जारागुरियाव माखासे गोनां आयदानि सायाव मेजर लानानै फरायनो हानायनि सुबिदा दं। गुन गोनां फोरोंगिरिफोरजों लोगोसे फरायसाफोरनि थाखो सोलोंथाइजों लोगोसे स्पकेन इंलिश, सेल्फ डिफेन्स आरो बेसिक कम्पिउटारनि उफ्रा सोलोंथाइफोरखौबो लानो हागोन। नोंथांमोना गोबाव खालामालासे फ्रि एडमिसन लानो थाखाय दानो 9706680878 7002271929 आरो 7002131754 मबाइल नाम्बारनि हेफाजाबै सुलाद लानो हागोन। नङाब्ला थोंजों फरायसालिमायाव थांनानै बेनि सोमोन्दै सुलाद लाहैनो हागोन। लामानि जाब्रबथायाव 7 सुबुंनि गोब्राब जोखोम। जाथाया जादों सिक्किमनि गेंटक नेशनेल हाइवे 10 रानीपुलनिफ्राय 7 माइलसो जानथायाव। बे जाब्रबथाया दिनै एबा 7 मे खालि फुंबिलिनि समाव जादों। जाब्रबथायाव जोखोम जानाय सुबुंफोरखौ मणिपाल हस्पिटालाव फाहामथाय होनो थिसननाय जाबाय होननानै मिथिनो मोन्दों। बे समाव बिटिआर आबाद बिफाननिफ्राय मोनसे गोनां मिथिहोनाय। बोथोरखौ आसा खालामनानै मुलाम्फा गैला, मानोना दैज्लां बोथोरा सफैबाय, माइ आबाद मावनाय बोथोरा सफैबाय। नाथाय दिनैसिमबो नांगौ बायदियै आबाद फोथाराव अखानि दै गैया, जेराव दिनैनि समाव रायजो नाङैनो दाब दाब जायगायाव अखा गैयैनि जाउनाव आबाद मावनो हायैयाव जिंगासिनो गोनां जादों गोबां आबादारिफोरा। बेखौ नोजोर होनानै बिटिआर आबाद बिफाननिफ्राय मोनसे गोनांथार सुबिदा लानानै फैदों आबादारिफोरनि थाखाय। इएम घनश्याम दासआ बुंदों, दिनैनि समाव आबाद मावनो थाखाय बोथोरखौ आसा दा खालामसै। बेनि थाखायनो बिटिआर आबाद बिफाननिफ्राय आबादारिफोरनो दै बोखोग्रा सलार पाम्पनि सुबिदा होबाय। बेखौनो बयबो आबादारिफोरखौ बे समाव बिटिआर आबाद बिफाननिफ्राय दै बोखोग्रा मेसिन सलार पाम्पखौ लानो खावलायहरदों बिटिआर आबाद बिफाननि मावफुं सोद्रोमा घनश्याम दासआ। मिथिहोनाय बायदिब्ला दै बोखोग्रा मेसिन सलार पाम्पनि थाखाय आर'जलाइ होनाया दासान्दि बिटिआरआव सोलिगासिनो। आबादारिफोरा गाव गावनि जिल्लानि एग्रिकालचार इन्जिनियारजों एबा एग्रिकालचार मावख'आव थांनानै सुलाद लाहैनो थाखाय बे समाव खावलायदों इएम घनश्याम दासआ। खोब खम बेसेनावनो साबसिडियाव बे दै बोखोग्रा मेसिन सलार पाम्पखौ लानो हागोन होननानै मिथिहोदों बिटिआर आबाद बिफाननि मावफुं सोद्रोमा घनश्याम दासआ।
मोनसे गिख्रंथाव जाथाय मैया एबा 6 जुन खालि आसामनि तिनसुकिया जिल्लायाव थानाय सदियायाव हरनि समाव मोनसे गिख्रंथाव अर खामनाय जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला बे अर खामनाय जाथायाव गंसे सिनेमा हलआ खामनानै जोबोद गाज्रि रोखोमै सिलिंखार जादों होननानै मिथिनो मोनदों, नाथाय अर खामनायनि जाहोनखौ मिथिनो मोननाय जाथ'वाखै। थांनाय हर एबा 6 जुन खालि हाग्रानि मैदेर फिसाया बिमाजों गामि ओनसोलाव फैफानानै गंसे दैखराव गाब्र'नानै दुखुनांथावै जिउ गोमायो। बे दुखुनांथाव जाथायानो जादों अदालगुरि जिल्ला डिमाकुसिनि सनाजुलि गामियाव। जायफोर फरायसाफोरा 2023 मायथाइनि HSLC आनजादखौ उथ्रिसार जानो हायाखै, बैफोर फरायसाफोरा गोदानै क्लास 10 आव एडमिसन लाना रेगुलार क्लास लानांगोन होननानै आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि रनज पेगु बिथाङा टुइटारनि गेजेरजों फोसावनानै होदों। जुदि गोदानै एडमिसन खालामनानै रेगुलार क्लास खालामाब्ला आनजादखौ होनो मोननाय नङा होननानै बिथाङा फोरमायना होबावदों। फरायसाफोरा जाय फरायसालिनिफ्राय HSLC आनजादखौ होदोंमोन, बै फरायसालियावनो गोदानै मुं थिसनफिननो हागोन। जुदि बै फरायसालियाव गोदानै मुं थिसननो होआब्ला फरायसाफोरा 2023 मायथाइयाव जाय एग्जाम सेन्टाराव एग्जामखौ होदोंमोन, बै एग्जाम सेन्टारावनो गोग्लैनाय गुबुन मोनसे फरायसालियाव मुं थिसननो हागोन होननानै फोसावना होदों। लोगोसे रेजिस्ट्रेशन नाम्बारा सोलायनाय नङा, बे एखे रेजिस्ट्रेशन नाम्बारजोंनो एग्जामखौ होनो हाफिनगोन। आरोबाव जुदि फरायसाफोरा इलेक्टिभ साबजेक्टखौ सोलायनो गोसोब्ला सोलायना लानो हागोन, नाथाय हाफ इयारलि एग्जामनि सिगांनो सोलायनो नांगोन। हाफ इयारलि आनजाद जाखांनायनि उनाव साबजेक्टखौ सोलायनो हानाय नङा। माखासे इनफरमेसनखौ आं स्क्रिनाव होनानै होगोन, नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय। दिनैनि खौराङा एसेनोसै। आसा खालामो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनबाय आरो खौरांखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामदो। लोगोसे सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि SB रादाब इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।